पैसा बहुत ज्यादा हो गया शायद भैया Hello everyone, welcome back to Basumatary YouTube channel. Namखौ आंनि channel खौ फिन बरायनाय थाबाय. Today फुजायाव थांनो ओंखारलायबाय जोंनि लोगोफोर. फंबाय दंफैयो आरोना जोंहा नै. ओमफ्राय नै बिनानावा ओंखारखांबाय. दिने इधर देखो. हाय. सुकुटू जोंबाय करता है तुम्हारा. लाइटिंग दिया तो. लोगोफोर थांबाय थानोसै फुजायाव सोर फैदों नोंथांमोना लोगो हमदो आंजों. तो चलो वीडियो को स्टार्ट खालामसै लेट्स स्टार्ट दी वीडियो फंबाया लासियाव दंफैयो मेट्रिक होगोन बिथाङा थेवबो फैबाय मेट्रिक होबाबो कावैमारि थेलामारा सनितपुर डिस्ट्रिक्टनिसो आरोना मेट्रिकआव आंबो बेरायदोंमोन आंबो थांदोंलै जेबो नङा सिन्था खालामनाङा टम अट'जों थांगोन जोंहा अट'जों इसे बुरजाखा आरो ने देहा नै आयंआ देलायखांबाय फुजायाव थांनो ओंखारबाय नै बा गुफुरथार मालाय जोंख्लाबलायदों सासेलाय बोरैथो अप्रे फैदा फट' लानोसै थांबाय थानोसै लोगोफोर अट'खौ नेदों आमायानोखा आरोना अट'आ ओमफ्राय जमा थांसै आरोना अट'बासो जायगा जाजोबो नालाय थांनो ओमफ्राय अट'जों थांसै आरोना आयंमोन नै आनैया इनो ओमफ्राय आमाया अट' आरोना अट' आया बायनांगौ उनावबाबो गाननांगौ दिवालियाव बाय नै इथिना हरदो खेबसे बाय मनिजों सुस्मिताजों बिराद मोदोम जाबाय ड्राइभारा आमाय ड्राइभारा सनमुखानजों एखे गारनो नोंथांमोननो मालाबा देखायगोन आङो मोगथां माने सानाव मोजाङै देखायगोन आरो दिनै हराव मालाबा हाबोदा आमाया गोदो गोदाय हाबनायमोन आरो सलमनखानाव एसे बडिगार्ड बायदि थाहैदोंमोन बिथाङा Oh my God! हमगार्डमोन आरो सलमनखानि हाय गाइस थांगासिनो दायो नै बिथांमोनाबो गारि गंसेखा आरो फेमिलिनिनो फैबाय लोगोफोरनो ससेनिफ्राय गारि लांनो हाला नालाय ओमफ्राय ओंखारबाय आरोना नै थाबाय थांसै Mandir. Ayo. Itu nabir. Hai guys. Pantai dia ambil mas kelas nombor dari sebulan aja. Nabir. Puja. फैलायबाय सफैलायबाय नै लोगोफोर फुजायाव मोनफैलायबाय Oh my God भी इदिनो खामाथो ना मानसियानो मानसि दिनै ओमफ्राय गाबोन जागोन आरो wow goreng udah ame bye gua ada gelang I'm different.
mau gimana dong? Sida kok, pokoknya sida kok. Gimana itu? Ayo, biasa kakaknya sih gesem, bare badik sekayang ayo. Makam nore badik lugu ya, bre, berat kia. Mana malai, nedes wah, ba, AK-47 tu isra. Hai nabi apa ini sah? Hai nabi. Oh biau kakak dah. Gitu ya. Muya. Oh my god, anh này là những đứa hàng à. Ayo. Pintar sekali. Ayo, gua tuh apa nih kak? Lele. Rizky yang mati lagi. Ayo naik ke sana. Baru pilih bagus. Ayo gua. Danu thang ompray. Dah. इधर खाएगा रे उधर अजी ने इसे घूमने मानছি और लोगो मैंने जानो हाबबाय आरोना जानो नागिरदोंमोन जानोसै याव गुबुननि जाग्रोसै ओमफ्राय दाहाय बैयाव बेलेगाव चिकेन जाहैगौमोन आरोना बेयाव हाबना लाबाय खिन्थु बारा मोजां मोनासै Kubnya keren sih, wow, gotaw नुदों याव इदिल' जागोनसै ओमफ्राय आरो बेलेग दखानाव थांनानै चिकेन जाहैबावनोसै आरोना साजायनायाथ' साइजथार नै माबोरै जायो टेस्ट खालामनायसै
gusu kintu. Kita panjangan sih. Kita panjangan. Zagan. Ice cream जाना है ना लोग फन हम बस खुया गोड़ ना ले जाना हलाल जा चलो रिव्यू भाई हम तक पसंद पाए जाने को भी हम सीखे जोर लगा के मुंबई ये उड़ा उसे माउंटेन सा वाली Kau ni lekar lagi sampai. Hei, gila ya baru gila lah. Mwnbai. Mwnbai. Hei, hangsw. Masih kau? Oh. Ah, kita kasih. Ya, pap siang siapa? Wow, जानो sih. Udah sampai? गुदुङानो जायाखै ओरैनोसो देखायबाय गरमै हवा नायसुन गरम हवा नाय बोले की बनाय दिया आं जानो हायालै खौ जालाय नालाय गोथाव नंगौना नङा जादो हेलो आंटी वाह ब्यूटी बहुत अच्छा लगता है खाने में अच्छा मैं नहीं खाती है शुगर है हाँ टेस्टी है इसलिए लेकिन मैं नहीं खाती बाबू का है हेलो अंकल हाँ हाय बोलो क्या क्या लिया पूजा में हाँ पैसा बहुत ज्यादा हो गया शायद पैसा ही पैसा हो गया ada bunyi boleh ada bunyi apa ada bunyi sebel mwnbai lagi buat mwnbai